JOTO media friends no KAISA pharo tai osatirni hojagirni JOTO ni chini JOTO LUKUROGNO KAISA pharo tai advance Diwali ni bo KAISA pharo जों TTAD से हापांगनिंगै sports and youth affairs bedak di bukhakti जों tinoro se kaisa koktuma panda narjakha o panda tongwan logiwo chini TTAD se hapangni chini honorable MDC boronguna diren deborma teibo bini barja manja bo chini sports department ni sports council ni TTAD ni chairman tai chini joto football thungrung bo kaisa koktuma kaham beskang जे फाइने सालो बसकांगनी जे 27 नवंबर और सालो चिनी पूरा नॉर्थ ईस्ट जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी जे 6 शेड्यूल जे एरिया वो जे डिस्ट्रिक्ट काउंसिल टोटल 9 तमनी त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरानी कार्बी आंगलों ऑटोनोमस काउंसिल आसामनी दिमा हाजा ऑटोनोमस काउंसिल आसामनी मारा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम नि चाकमा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम लाई ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरम गारो हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय खासी हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जयंतिया हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जे चिनी जोतो सिक्सली एरिया जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी बरं जोतो कैसे फुटबॉल कैसे टीम रहर जागनाय आजागाव जे बोडोलैंड आरो थाङै बातेलेमुंनाय आ बातेलेमुंनि बागै चिनी TTAD से हापांगनि हंगै जों चिनी जे थंग्रों नंना जों काहा टीम पाथुकनाय आ टीम जे पार्टिसिपेट खालायनो मोसुनाय बरनो जों खाका हामबाय लामसगै एबा कयहरो नरक जे जाव पार्टिसिपेट खालायनो मोसुनाय जों TTAD से हापांनि बखाक्तै जों काहा टीम नामबि रहनाय आ टीमो पार्टिसिपेट खालायनो बागै फाइने सालनि 5 तारिख ओ मान्थनि 5 तारिख ते 6 तारिख दिबरनि 11टा जरावो चिनी खुमुलुंगो sports and youth affairs bedak ni bukhakte जों बरनो आम जगै जे थंग्रोंनो काहा टीम्स नामै पाथुकनाय तै अजे जे पार्टिसिपेट खालायनाय इन फ्यूचर बौनि फ्यूचर बेलेगना काहामुंनाय तै चिनि TTAD से हाबांनो बुखाक्ते जों बरनो जे थांनानि फाइनानि बे चानानि जे बौनि ट्रैवलिंग फेयर रक जों बरनो सुबानाय तै बसकां जरो तुमु जदि आ थमुंगो पार्टिसिपेट खालाय बौनि जे थंग्रोंनो हायुनो kaham punuguman kai in future borokte kaham sep manai abon bagai chungchini lukurogno o sepna rina mosungman bagai tini awimu banana rakha koi tarikh thangjanai abo फाइने सालनि 27 नवंबर o month ni oro borok ar thangnai tei ching borokno boskangi 5 eba 6 tarik 2 दिन जों borokno trial naro जों borokno aro जों select खालायनाय जे ओ टीम काहामनो जों बरम आरो तंगै चारि जों प्रेक्टिस खालायनाय जाते काहाम खालाय सिप खालाय खम खालाय जों बरम रहबै जों बरम विनर ना जातखाय जों ताखालाय जों टीम पाथुनाय तावसो जलते के बो फाइया कोनाब्ला बाहायते जों तिरि से पुलिया सिगां स्नामानि टीम ना जों चिन TTAD से हापांनि टीम हिने जों बरम स्नानाय गोबां मा जे चिन खंखरनो दङ बरनो जों ट्रायल नानाय बरम जार्सी होयते बुट होयते सॉक्स होयते बेबो जों TTAD से हापांनि बहतिरिनाय এবং থাংনানি ফাইনালি জানানি আফারা সুবিসংরিনাय আজাগো কপ্লাইং থাকে বঙানো প্রাইস মানি কাহাম প্রাইস মানি তंग আবो आरन অফিশিয়াল ব্যাটিং বহति साखलाय जाम जे प्लेयार थांना हानाय तंगनाय बिनि गांखै कोनो एज लिमिट आबा हायरो एज लिमिट ओपन टू ऑल जे कथंना करंको एबा मुसुंना इंटरेस्ट थांनाय बर फायो अजागो बर ट्रायल खेबे मन गते बंगनि बागै जों जार्सी राव बंगनि बोर्ड सॉक्स बेबो जों TTAD से हाबन बहति जों रिनाय